Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो। दा फाइनाली ग्रेड 3 क'क्राझार मेडिकेल कलेज नलबारि धुबरी नगाव स' बेयाव ग्रेड 3 पोस्ट ओंखारबाय टेक्निकेल आरो नन टेक्निकेल। दा बे पोस्ट वाइसआव बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो सोर हायो नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोबाय। दाय लोगोफोर जों फैखाबाय अफिसियेल साइट ग्रेड 3 आव बेयाव क्लिक खालामब्ला नोंथांमोना मोनगोन ग्रेड 3 नटिफिकेशन आरो गोजौनियाव खालामबा नोंथांमोना ग्रेड 4 मोनगोन। स' ग्रेड 4 नायाखैबा भिडिअ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव नायबानो जाबाय लिंकआ दङ। दा ग्रेड 3 ग्रेड 4 गासै 2000 नि बारा पोस्टआ दङ। दा बेखायनो जों डिटेल्सखौ नायग्रोनोसो फैदो गोबाव खालामा। जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो। दा बेनि एप्लाइआ गाबोननिफ्राय जागोन एबा 7 फेब्रुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ जोंहा थागोन 22 सिम। स' लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना नायनो दाबाव। आरो बे पोस्टआ जाबाय ग्रेड 3 टेक्निकेल आरो नन टेक्निकेल बे पोस्टआव जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। दा बे फार्स्टनि पोस्टआ टेक्निकेल लाइननि दा टेक्निकेल होनोब्ला स्टाफ नार्स दङ गोबां पोस्ट दङ सेलारियाबो जोबोद मोजां 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे थायो 6,800 प्लास नोंथांमोना मोनबाय थागोन। दा पोस्ट लाइ पोस्टआव थायो ग्रेड पेआ नोंथांमोना बेखौ नायना लादो। दा स्टाफ नार्स होनोब्ला BSc नार्सिं जेएनएम खालामनाय जानांगौ आरो बेनिफ्राय ड्रेसार लेब टेकनिशियान दा बेफोराव माखासे डिप्ल'मा नांगौ। दा बे लाइननिफ्राय डिप्ल'मा दङबा नोंथांमोना बे पोस्टआव हागोन। दा स्टाफ नार्सआव गोबां पोस्ट दङ आरो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। लेब टेकनिशियानाव चेस पास खालामनानै बे लाइननिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा खालामनांगोन आरो अब्ला बे पोस्टआव नोंथांमोना हायो। स' बेखौहाय PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै आं डिसक्रिप्शनाव होबाय गासैखौबो होनजोबब्ला जोबोर गोलाव जागोन भिडिअ'आ। दा बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय। स' बिदिब्ला जों थांसैलाय बेनो जाबाय जोंहा नन टेक्निकेलाव। दा टेक्निकेलाव गोबां पोस्ट दङ बेनिफ्राय नन टेक्निकेलावबो गोबां पोस्टआ दङ आरो बे साख्रिया नोंथांमोना क'क्राझारावबो पस्टिं जागोन बा नगाव धुबरी नोंथांमोना पस्टिं जागोन। दा बे जाबाय नन टेक्निकेल पोस्टआव LDA दङ एसिस्टेन्ट लाइब्रेरियान दङ एन्ड गोबां पोस्ट दङ। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे बेखौबो PDF फाइलखौहाय डाउनलड खालामना लायो। दा गोबां पोस्ट दङ बे नन टेक्निकेल लाइनावहाय। दा सेलारियाबो सेमानो दङ। स' नोंथांमोना स्किल पेखौहाय बेबायदि मोनदों आरो बेनिफ्राय ग्रेड पेआ एसे आलदा आलदा जायो पोस्ट लाइ पोस्टआव। दा बेखौबो नोंथांमोना PDF फाइलखौहाय डाउनलड खालामना लाबानो जाबाय। गोबां पोस्ट दङ क्लार्कआवबो दङ आरो लोगोसे गोबां पोस्ट दङ आरो बिनिफ्राय ग्रेड 4 खौ नायाखैब्ला नोंथांमोना क्लास 8 पासनिफ्राय HS पाससिम भिडिअ नायबानो जाबाय दङ नोंथांमोना चेक खालाम डिसक्रिप्शनावहाय अब्ला मोनजोबगोन। दा बे PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालाम। दा बे नाम्बार 5 आव नोंथांमोना बे हेल्थ एसिस्टेन्टआवहाय डिग्री पास जाबानो जागोन जेबो डिप्ल'मा नाङा बे पोस्टआव बाखि जेरावबो 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट मेक्सिमाम बिनायखौ मोनदों नाथाय ड्राइभाराव स' बिनिफ्राय ड्राइभार पोस्टआव 10 पास जाबानो हागोन लाइसेन्स थानांगोन नोंथांमोना मटर भेहिकेल लाइसेन्स थाबा बे पोस्टआव हागोन आरो। स' बिनिफ्राय क्लार्कआव नोंथांमोना डिग्री पास खालामनानै 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगौ होननानै बेयाव बिदों अब्ला नोंथांमोना हागोन। स' बिनिफ्राय नाम्बार 15 आव नोंथांमोना जायखिजाया डिग्री पास स्ट्रिमनिफ्राय जायखिजाया बेनिफ्राय 6 मान्थ्स थाबाबो नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट अब्ला बे पोस्टआव हागोन नाथाय गुबुनावहाय 1 इयार। स' बिनिफ्राय नोंथांमोना बिकमआवहाय एकाउन्टेन्टनि जानांगोन बिकम बेनिफ्राय 1 इयार कम्पिउटार नांगोन एकाउन्टेन्ट दङ केसियार दङ बेखौ नोंथांमोना नायना लादो। स' बिनिफ्राय पोस्टआ गोबां रोखोमनि दङ गोबां दङ गासै 2000 नि बारा दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ लानानै जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालाम। बेनिफ्राय पस्टिंआथ' खिथाखाबाय लकेलावनो जागोन हमना ला क'क्राझाराव। स' बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम नोंथांमोना हागोन। स' नोंथांमोना लिंकखौहाय मोनगोन डिसक्रिप्शनाव गासैबो डिटेल्सखौ आरो गाबोन नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ मोननो हागोन। स' बैसोखौ टेनसन लानाङा 18 निफ्राय 45 इयार्स STफ्रा बे पोस्टआव स' नोंथांमोना इलिजिबोल जागोन। स' बिनिसोमोन लोगोफोर दिनैनि हेल्थ डिपार्टमेन्टनि DME नि आन्दाराव गोदान साख्रि आपडेट आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव साबस्क्राइब खालाम। स' बिनिफ्राय सिलेक्सन प्रसेसआ एग्जाम जागोन फार्स्टआव एन्ड लास्टआव स्किल टेस्ट एबा भाइभा टेस्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन।